आरो साथाम साब्रैसो नांबावगो थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो जोबोद गाजा गोमजायैनो बे वर्कशपखौ जोङो सालायलांनो लुगैदों जाहाथे जोंनि खाथि खालानि गथ'फोरा मोजाङै सोलोंथों थियेटारा जि मोनसे ओरैबायदि मोजां जिनिस जायनि गेजेरजों जोङो मोजां खोथा साननो हायो समाजखौ सुद्रायनो हायो गाज्रि थासारिनिफ्राय जों बारग'नो हायो बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाथों बयबो गथ'फोरा आरो गावखौनो गावनि पार्सनेलिटिखौ डेभेलप खालामनो हाथों होननानै आङो बे आगानखौ आखायाव लादों जों नुनो मोन्दोंमोन नोंथांनि कालारा गाबोनमोन बेखौ समनियासो लासिगोन होननानै मा बुंनो समनिया लासिगोन माखासे टेकनिकेल प्रब्लेम जाना दं जेरैबायदि बेखेव जेननायाथ' जों गाबोन लादोंमोन नाथाय दा थानायनि एबा एसे प्रब्लेम जागासिनो दं फेकाल्टि फैगोनथ' बाहारनिफ्राय त्रिपुरानिफ्राय फैगोन पहर जामातिया बिथाङा सिक्किमनिफ्राय NSD पास आउट खालामनाय आरो गुवाहाटी सनापुरनिफ्राय फैगोन बिथां धीराज बर' बिथाङाबो NSD सिक्किमनिफ्राय पास आउट जानाय बिसोरखौ दोननांगोन जाहोनांगोन बिनि थाखाय जायगानि एसे उसुबिदा जादों साब सिखोन खालामनांगोन थ' बेखिनिखौ मावखांनानै जोङो माने वर्कशपखौ समफोरनिफ्राय जागायजेनफिनगोन आरो 6 जुलाइनिफ्राय बेसेबांसो सुबुं बाहागो लागोन जों 22 सानदों मोजां मोजां गथ' सायख'नानै लानो नागिरदों मानोना होनना बुङोब्ला बारा गथ' लाब्ला बयखौबो फकास खालामनो हानाय नङा जोङो सोर मा खालामबाय थादों जाहाथे डिटेलिंआव गासैखौबो जोङो फोरोंनो हाजोबो बेखौनो नाजागासिनो दं बेनिखायनो 20 to 22 स्टुडेन्ट जोङो लाखिदों अलरेडि जोंना पुराना स्टुडेन्टफोरबो दंखायो दाथ' जोङो गोदान स्टुडेन्ट लाबाय थादों थेवबो मा बुंनो सानो बाहागो लाफैनांगौ जेसेबां तामुलपुरनि खाथि खालानि सुबुंफोर दं गासैबो जोंनि वर्कशप माने ओपनिं सेरेमनियाव फैनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय आरो एन्डिं माने क्लोजिं सेरेमनियाव जों मोनसे जोबोद मोजां ड्रामा खालामगोन मोननै खालामगोन एक्चुअलि आरो बे ड्रामाखौबो नायफैनो थाखाय आङो बयखौबो गुरैयै खावलायबाय जाहाथे बयबो नायफैयो जोंखौ सापर्ट खालामो आरो गावबा गावनि गथ'फोरखौबो जाहाथे थुलुंगा होयो बेनो थांखिया पस्टाराव नुनो मोनदों 1000 एडमिशन फिस लागोन बेखौ लानानै 1000 बै समाव लिरदोंमोन आङो जि समाव माने जोङो फान्डखौ एक्चुअलि मोनाखैमोन BTR-निफ्राय उनाव जेब्ला फान्डा जाबाय बेनिखायनो 1000निफ्राय जोङो 100 लाबाय आरो दा 100खौ बेनिखायनो लादों जोङो दाथ' जोंबो बयबो यां बयनावबो फैसा गैया आंबो जास्ट NSD पास आउट खालामनानै फैदों फिसा फिनला खामानि मावबाय थादों नाथाय वर्कशपखौ सालायलांनो थाखाय जोंनो रांनि गोनांथि दङ बेनिखायनो जोङो सालायलांनो थाखाय जास्ट 100 जइन फिस लादों आरो रेजिस्ट्रेसन फिस 100खौथ' बयबो होनो हाखायो हायैनि खोथायानो गैया जेनेबा नोंथांनियाव जे सोलोंनो थाफैगोन माखासे सोलोंसाफ्रा बिसोरनि थाखाय थानाय जानाय केपासिटिया जोंनि फान्डा भेरि स्मल फिसा फान्ड मोनसे थ' बेखिनि सुबिदाखौ जों होनो हानाय नङा खिन्थु जोङो फोरोंनायखौ खुनु कमि खालामा 6 घन्टा 7 घन्टा क्लास रेगुलार जागोन बडिनि सायाव जागोन माइन्डनि सायाव जागोन बेनिफ्राय रियेलिस्टिक एक्टिं स्टाइलाइज एक्टिं भइस एन्ड स्पिच माने जों माबायदि डायलग थ्र' खालामनांगो माबायदि पिचखौ आप डाउन खालामनांगो बेफोर गासैखौबो ट्रेनिं होनाय जागोन सिरियासलि प्रफेसनेलि जिहेतु गासैबो ट्रेनारानो प्रफेसनेल बेयाव बेनिखायनो जोङो फोरोंनायखौ बांसिन फकास खालामदों आरो बेयाव